गिबियावनो आंनि आर'नाइ यूट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो खुलुमहरनाय जासिहरबाय। दिनै जोङो फेमिलियै जयैनो जोङो मोनसे मन्दिराव थांनो नागिरदों। जोङो दा बयबो स्कुटारजों जों थांगासिनो दङ। बारा गोजान नङा, 4 किल'मिटारसो जागोन। जोङो स्कुटारजों थांगासिनो, बिनिखायनो जोंजों सोर सोर दङ नायदो। नैबे गेजेरनिया जाहैबाय जोंनि अनला ओंख्रि फिसाला, आरो उननिया जाहैबाय निस्सय अनला ओंख्रिनि बिमा। नोंथांमोना निस्सय सिनायबाय। जोङो थांगासिनो दङ, बारा गोजान नङा। जोङो थांगासिनो नै समायना रमायना लामाया जोबोद मोजां। जोङो थांगासिनो थाङैनो बारा गोजान नङा, बेनिखायनो जोङो दा जोङो साथामजों जोङो बे मन्दिराव थांगासिनो। निस्सय नोंथांमोना दा मन्दिरखौ नुयोबा मोनथिगोन जे बबे मन्दिराव थांदों। जाय बिथांमोना मन्दिरखौ नुखांनाय आरो जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोनहा नायलांबाय थादो। नै जों सफैबाय। जों सफैनायनि सिगां गोबां सुबुंफ्रा बेहाय सफैनानै दङ। जोङो फुंनि 9:30 फैदों आरो बिथांमोना बिनि सिगाङावनो फैनानै रेडि जानानै दङ। नायदो नोंथांमोना गोबां सुबुंफ्रा सफैनानै दङ। जोङो सफैनानै दसे जिरायबाय, बे समाव भिडिअखौ लानाय जादों। नायदो नोंथांमोनहा, नै गासैबो फुजानि थाखाय रेडि खालामनानै दोनदों। सुबुंफ्रा हालानो नेगासिनो, बेस्राफोर फुङावनो फैनाय। दा जोंबो बेबायदिनो नेनांसिगोन। नायदो बिथांमोनहा खायफाया फुजा होखांनानै ओंखारबोदों आरो खायफाया नेगासिनो दङ। बयबो नेनांगोन, उफायथ' गैया, माथो खालामबावनो। फुजा होनो फैदों जेलाथ' दसेखिनिखौ नेनांसिगोन। बेनिखायनो जोंबो धैर्य हमनानै दङ। नायदो जोङो नेयै आंगायलायबाय। अनला ओंख्रियाबो नै बुथब जालायलायबाय बेस्रा। नैबे प्रसादफोरखौ जोंबो रेडि खालामनानै दोनबाय, माखासेफ्रा हैबाय। नै बिथांमोनहा लाइन जागासिनो सिङाव। बिथांमोना होखांबानो जोंबो हैनोसै। जोंबो नेगासिनो दं, जिरायगासिनो दं सियाराव। बेहाय सियार जिरायनो थाखाय जोबोद सुबिदा होदों। नायनानै ला नोंथांमोनहा। बे जायगायानो जाहैबाय कालिफुख्रि VCDCनि सिङाव सौथागि होननाय गामियाव बे जायगाया। नोंथांमोना निस्सय मिथिगोन। बियो 12 नं सालाकाथि कनस्टिटिउन्सिनि सिङाव कालिफुख्रि VCDCनि सिङाव दङ बियो, बे मन्दिरा। नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा नुदों बेखौ निस्सय मिथिगोन। जाय बिथांमोना मिथियाखै, निस्सय आं बेखौ एड्रेसखौ खोन्थानानै होदों। जोङो दा फैबाय, जोंनि फाला सफैहां जाबाय। जोङो खाथियाव फैबाय दा। नैबे बिथांमोनहा होखांबानो जोंहा होनो मोनसिगोन फुजाखौ। दा बिथांमोनहा फुजा होगासिनो दङ, उफाय गैया। जोंबो नेनांगौ जाहैबाय। मानो होननानै बुङोबा फुजा होनो फैनायावथ' एसे एनैखौथ' नेखानांगोन बयबो। जोंनि अनला ओंख्रिनि थाखाय होनाय जागोन बे फुजाखौ। माने सिगाङावनो मानिनानै दोननाय दंमोन, खनथाम फुजा होनांगौ। खननैया सिगाङाव होखांबाय, दिनै खनसे आरो बेबायदि। नायदो नोंथांमोना सोरगिदिं मन्दिरा। गोबां 33 कौटि देब देबतानि इसोरनि बेहाय मुर्ति दङ आरो गासैखौबो रायखांनाय जायो। नोंथांमोना नायनानै ला, नादां बोरसाय, नादां बुरि आरो बाबा शिब, पार्बती, गासिबखौबो सरस्वती बिमा गासिबखौबो रायखांनाय जायो बेहाय। बे मन्दिराव गोबां सुबुंफोरा मोजां मोनदों बे मन्दिराव फैनानै। जोंबो मोजां मोनदों आरो गोबां सुबुंफ्रानो बेहाय मोजां मोनदों होननानै जोंनो खोन्थादों। जोंबो फुजा होनानै जोङो दसे जिरायबाय आरो जोङो न'आव थांनो थाखाय रेडि जाबाय। नायनानै ला, जोंबो आंजों लोगोसे खाथियाव दङ अनला ओंख्रि। बिथाङा दासो सान्थि मोनदों फुजा होखांनानै, एबार न'आव थांनो मोनसिगोनखाय जोङो थांनो रेडि जाहैबाय। जोङो दा जोंनि स्कुटारखौ लानानै जोङो थांनो रेडि जाबाय। थांनोसै, मानो होननानै बुंबा ओंखामबो उखैबायमोन, गोबाव जाफैबाय। फुङावनो फैनाय, जाया लोङा फैनाय। खिन्थु अनला ओंख्रिया जाखादों फुङावनो बेहा।
मिरामिस दालिजों खिन्थु जोङो जायाखै मानो होननानै बुङोबा उन्दै गथ'फ्रा जानाया ओंखाम एसे मिरामिस जानाया जेबो नङा बेनिखायनो बेखौ फुङाव एसे जाहोनानै लाबोदों जोङो थांनो ओंखारबाय लामायाव नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ हेफाजाब होदो गावजों गाव जाहाथे आंनि चेनेला दा बर्थमान जोबोद फिसा बिनिखायनो नोंथांमोनहा अननानै आंनि फेमिलिखौ अननानै आरो आंखौ अननानै नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो मानो होननानै थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो